NDFB 35 years संग्रामाहाय अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामदोंमोन नामा? फेरेंगा सारनि गामिनि रायजो राजायानो UPPL आव थाङालासिनो BPF आवहाय सरकार गैयै पार्टियाव दिनै बिथांमोना जयेन जाफैदों। BPF सरकार थानाय समाव बे गामिनो गोथैसालि हिसाबै जोंना BPF आ हगारना होदोंमोन। बेखौ खोनानो मोननाय बायदिबा जोंना फेरेंगा साराहाय गोथैसालिखौ गावनि नाम खालामहां जानानै दङ। नोंथांमोना दिनैनि दिनावहाय अरुणोदयनि फेक मोनसे फर्म रानदों। मोनसे खोथा खावलायनो सानदों फेरेंगा सारखौहाय, नोंथाङा बा नोंथांनि पार्टियाहाय जुदि इसिबां गोहो दंबा, हा सेनो हालायनाय जुदि नोंथांनि पार्टिया दङब्ला गोहो, बै गुवाहाटीनि जेलाव थानाय NDFB आदामोनखौ बख'नानै देखायना दिनै बिथांमोननि केसखौ फोजोब। नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै NDFB आदामोननो साख्रि हो। नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै एबसु खालामनानै जाय फेमिलिया मार्टियार जादों बिथांमोननि न'खरनो साख्रि हो। फेरेंगा सारा गावनि गामियावनो जेबो मावाखै, अब्ला जोंनि रायजो राजाया साननाया गाहाम, गावनि गामियावनो जुदि जेबो मावाखैबा गुबुन गामियाव मा मावहैगोन? दिनै जोङो सासे EM नि गामियाव दंफैयो। बे गामिनि नामानो जाहैबाय बिक्रमपुर गामि। जोंनि BDC नि फरेस्ट डिपार्टमेन्ट EM सारनि गामियाव जों दिनै दंफैयो। दिनैजों जों सानथाम जाबाय। बे गामिनि रायजो राजाजोंहाय जे जोंनि EM आ गावनि उसुङाव मा मावदों मा मावाखै बिनि खबर लानो थाखाय जों दिनै सानथामनिफ्रायनो बे गामियाव मिटिं खालामनाय जाबाय थादों। आरो बिनि उनावहाय दिनै बे EM सारनि गामियावहाय 86 टा न'खर दिनै UPPL नि खामानि मावनायखौ मोजां मोनाखै, जायनि थाखाय बिथांमोना फेरेंगा सारनि गामिनि रायजो राजायानो UPPL आव थाङालासिनो BPF आवहाय सरकार गैयै पार्टियाव दिनै बिथांमोना जयेन जाफैदों। दिनै आं बेनि गेजेरजों फंसे बाथ्रा बुंनो सानदों, नोंथांमोना दिनैनि दिनावहाय अरुणोदयनि फेक मोनसे फर्म रानदों। मिसा नंखाय अरुणोदयनि नोंथांमोना फर्म रानगासिनो दङ। जुदि नोंथांमोना मडेल कड अफ कन्डाक्टखौ भायलेट खालामखाबायब्ला हायोबा आं मोनसे खावलायगोन जोंनि बे गामिनि EM सारखौहाय, नोंथांनि गामियावनो नोंथाङा दासिमबो दिनैहाय सेन्ट ग्रेभेल थरसेबो खोलैनो हायाखै, CC ब्लक बानायफैनो हायाखै। बे गामियाव नोंथांनि उसुङावनो बे फेरेंगा सारनि न' खाथिनिनो गामि बा फेरेंगा सारनि गामियावनो फेरेंगा सारा गावनि गामियावनो जेबो मावाखै, अब्ला जोंनि रायजो राजाया साननाया गाहाम, गावनि गामियावनो जुदि जेबो मावाखैबा गुबुन गामियाव मा मावहैगोन? आरो आङो बे गामिनि रायजो राजाजों सावरायनानैहाय मोनसे खोथा मोनथिनो मोनबावदों, जोंना EM साराहाय बे गामिनि गोथैसालि दंमोन। गोदोनि समाव BPF सरकार थानाय समाव बे गामिनो गोथैसालि हिसाबै जोंना BPF आ हगारना होदोंमोन। बेखौ खोनानो मोननाय बायदिबा जोंना फेरेंगा साराहाय गोथैसालिखौ गावनि नाम खालामहां जानानै दङ। बेयाव आं मोनसे खोथा खावलायनो सानदों फेरेंगा सारखौहाय, नोंथाङा बा नोंथांनि पार्टियाहाय जुदि इसिबां गोहो दंबा, हा सेनो हालायनाय जुदि नोंथांनि पार्टिया दङब्ला गोहो, बै गुवाहाटीनि जेलाव थानाय NDFB आदामोनखौ बख'नानै देखायना दिनै बिथांमोननि केसखौ फोजोब। गोहो दङब्ला, नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला जेलाव थानाय रन्जन दैमानि सार बिथांमोनखौ बख'। नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनैहाय NDFB नि मार्टियार फेमिलि मोननो साख्रि हो। नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै NDFB आदामोननो साख्रि हो। नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै एबसु खालामनानै जाय फेमिलिया मार्टियार जादों बिथांमोननि न'खरनो साख्रि हो। नोंथांमोननि UPPL सरकारा जुदि गोहो दंब्ला दिनै नोंथांमोना BDC आव इलेक्सन खालामदों, खालामबाय थादो। जेबायदि नोंसोर दिनैहाय सुक्ति जानायनि उनाव नोंथांमोना पावाराव फैनायनि उनावहाय प्रमद बर'आ जेब्ला चिफ जादों BDC नि, बिनि उनावहाय दिनैसिमावहाय BDC आव खेनले 6 बार 7 बार इलेक्सन जाना थांबाय। नोंथाङा जुदि जों बर'नि थाखाय सानमारोब्ला नोंथाङा मालाबाबो इलेक्सन खालामनाय नङामोन। ओंखायनो आं खावलायदों, गोहो गोनां सरकार UPPL सरकार, नोंथांमोनहा गोहो दङब्ला जेलाव थानाय आदामोनखौ बख', गोहो दङब्ला दैमारि सारखौ बख', गोहो दङब्ला NDFB आदामोननो साख्रि हो। नोंथांमोनाथ' बुंदोंमोन घरे साख्रि होगोन, न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दे, न'खर साख्रिखौ नांथ'ला जोंनो, नाथाय NDFB आदामोननो साख्रि हो। एबसुनि मार्टियार फेमिलिनो साख्रि हो।
एनडिएफबिनो मार्टियार फेमिलिनि साख्रि गोहो दङब्ला बेखिनिखौ बुंनानै आं रायजो राजानाव खावलायबाय फैबाय थानाय 7 मेनि जे इलेक्सन दङ जोंहा बेवहाय जाहाथे बयबो नांगोलै सबियाव भट होयो बेखौ खावलायबाय बेखिनि दिनै इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफोरखौ थाखानि बान्दोलाव उन्दुनानै थानायनि माने सावगारि भाइरेल जाबाय थानाय बेनि सायाव मा फोरमायगोन परिबर्तना बेनो रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन परिबर्तन दरकार इउपिपिएल सरकार होनानै रायजो राजाया सानदोंमोन जे परिबर्तन जागोन रायजो राजानि जाय दिनै गरिब थाखोआव दासिमबो लेबार मावनानै जागासिनो दङ अन्थाइ देख्रुबनानै जादों दिनैसिम जौ फानना दाउ अमा फिसिना गावनि न'खर संसारखौ सालायगासिनो दङ बैसोर बायदि रायजो राजाया सानदोंमोन इलेक्सननि सिगां परिबर्तन जागोन नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो परिबर्तना रायजो राजाया जायाखै परिबर्तना सोरहा जादों इउपिपिएलनि लिडार सोरबा एल्ट' सालायोमोनबा दिनै एल्ट'निफ्राय दामिसिन गारि जाबाय सोरहाबा दिनैहाय प्रमद बर'आ बुंदोंमोन जोंनि बिडिसिखौ सुइजारलेण्ड बानायगोन 100 दिनल' समाय हो दिनै प्रमान मोनबाय रायजो राजाया इउपिपिएलआ बिडिसिखौ सुइजारलेण्ड बानायाखै नाथाय इउपिपिएलनि लिडारफोरा सुइजारलेण्ड थांनो थाखाय लाख लाख फैसा बुथुमगासिनो दङ इउपिपिएलआ इलेक्सननि सिगां बुंदोंमोन मोनफ्रोमबो गामियाव इउपिपिएल सरकार फैनायनि उनावहाय गंनै गंनै ट्रेक्टर मोनगोन मोनफ्रोमबो गामि गामि न'खर न'खर जार्सि मोसौ घरे घरे जार्सि घरे घरे गाखिर बुंदोंमोन घरे घरे पुखुरि घरे घरे मास अमा फिनाय दाउ फिनाय दिनै आं प्रश्न खालामनो सानदों रायजो राजानावहाय मोनबैसे गामिया दिनै इउपिपिएलनि ट्रेक्टर गंनैखौ मोनखो मोनबैसे गामिया दिनै इउपिपिएलनि दैदेननाय सरकारनि मोसौ जार्सि मोनखो मोनबैसे रायजो राजायाहाय सोर साबसे रायजो राजाया दिनै बोरमा अमा दाउ फिसिनो मोनखो बेनो नामा दिनै परिबर्तन सरकाराहाय एनडिएफबिआ 35 बोसोर संग्राम खालामदों दासिमबो जेलाव दङ दिनैहाय एक्स एनडिएफबि आदामोनखौ दाउ फिनाय अमा फिनाय माबोरै फिनांगौ बेखौ फोरोंदों एनडिएफबिआ 35 इयार्स संग्रामाहाय अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामदोंमोन नामा लासिं सिं खालामदों जोंखौ बे इउपिपिएल सरकाराहाय आरो बिनिफ्राय देरसिन लासिं सिं जाय रायजो राजाया दिनै राजा लामा जथेहैदों रेल साइथिं जथेहैदों दिनै आदामोना हाग्रायाव थांनानै संग्राम खालामनानै फैदों बिथांमोनखौ लासिं सिं खालामनाय जादों प्रमद बर'नि इउपिपिएल सरकाराहाय जोंना राजा लामा जथेनाया दाउ फिनो अमा फिनो थाखाय जों राजा लामा जथेयाखै 35 इयार्स संग्रामा अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामाखै आदामोना सिबाय दुखु खस्थ'जों दङ दासिमावबो साख्रि मोनाखै रिहेबिलिटेसन मोनाखै दा जोबोद दुखुआव दङ नंखायनो आं खावलायो रायजो राजा जोंहा इउपिपिएल बा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल परिबर्तन सरकारखौ जोंहा बिडिसिनिफ्राय बोखारफिननांगौ बिएसइउनि माखासे दैदेनगिरिफोरखौ इउपिपिएल हान्जायाव हाबनाय नुनो मोन्दों बेनि सायाव मा फोरमायगोन बिएसइउनि लिडारफ्रा इउपिपिएलआव हाबहैदों दा बिनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया दिनै बिडिसिआ दुरबल अबस्था जानानै दङ दिनै बिडिसिआ जेबायदि लोरबां पावारलेस बिडिसि 16टा डिपार्टमेन्ट स्टेटआव दङ दिनै जोंहाहाय सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड स्टेटनो हरदोंमोन जाय बेक्तिया बुजिदों बिडिसिआ दुरबल जादों बे बेक्तिया दिनै बिपिएफआव दङ जाय बेक्तिया थाखा फैसानि सायाव साननाय दङ बिथांमोना इउपिपिएलआव थांदों मानो होनबा इउपिपिएलआ रायजो राजानि थाखाय खामानि मावाखै बेक्तिगत स्वार्थ माबोरै थाखा फैसा खालामनो हायो बेखिनि खामानिसो बिथांमोना मावगासिनो दङ ओंखायनो जाय थांदों बिथांमोनाव जा बुंनांगौ गैया बिथांमोना सासे सानै थांदों खिन्थु जोंनि बिपिएफआवहाय नै दाख्लै बावैसो बारा गोबाव सम जायाखै साबा डक्टरेट डिग्री फरायबाय थानाय पिएइचडि फरायबाय थानाय साबा बिथांमोना बिपिएफआव जगदान जादों दिनैहाय जोंना एमएससि खालामनाय एमए खालामनाय बिए खालामनाय बिएससि खालामनाय बा एक्जिस्टिं स्टुडेन्ट बिए बिएससिनि एमए एमएससिनि दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि दलावहाय बिथांमोना उइदाउट एनि कन्डिशन नोंथांमोनाबो सोंहैनो हागोन जाय जइन जादों उइदाउट एनि कन्डिशन बिडिसिनि पावारलेस जानायखौ पावारफुल खालामफिननायनि सार्थआव बिथांमोना दिनै बिपिएफआव जइन जाफैदों मानो होनबा बिथांमोनाबो मोनसिगौ बिपिएफआल' मोनसे राजखान्थि दल जाय दिनै बिडिसिनि पावारखौ गोरायै लाखिगोन आरो लाखिफिनबावगोन गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा फाखा गेलेगिरि खालामदो
सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमी।